गायसिमोन सिमोरि बाजार ओरैजाय खरस लाबाय एसे बोसोर गोदाननि लावथि गायसिमोन लावथि ओरै जासिगासिनो दं लकेसनखौ खोन्थायाखै बेलेगाव सोलोंदों दा Happy New Year 2023 गिबियानो साजायदों माथो नै लोगोफोर एसे मोजां साजायदों ना दं नामा बेवलाय फख्रि बारिया थायलायदों ओरै नायबावने र' मोजां नुदों नै दाउखौबो बा गोदोना खेंखाय आथायलायदों जाम जालायथारबाय माथो नै मानसिफोर फैनाया गोगोम मानसि फैदों माथो दिनैलाय गासिमोन गासिबो जायगायानो बुंजोबनाय दैयाव बेरायहैनो एसे दैयाव नै ओरै बरिया मोजां जिलागुरि पिकनिक स्पटआव आरामसे लावखार ओंखाम जानो फैबाय मोजाङानो जायगाया गिबि नोंथांमोना सोर सोर फैखाङो बरिया स्राय स्राय दैया नै नाफोरबो दंदां गिबि गोसोबारि गुसुनो दैया गुसुआनो आरामसे इन्जय खालामनानै थांसै गिबि बरिया गुवार जायगालै गायसिमोन बालाबारिजों बैग्रिया बेसेबां बैग्रिया ना अमा नै लाब्रा लोंग्राफ्रानो गासिबो जासिगासिनो ओरैजाय नै छड़के नजर लगाउनी नानीले लट्टे पा